हाय लोगोफोर नै आंहा ओंखाम जानोसै दिनैनि ओंख्रियानो गंगार लाफाजों ना ओमफ्राय नै ब्रकलि आलु लाब्रा जानोसै लोगोफोर अननानै जोबजासे नायदोलाय नै मालाय बिमाया जागासिनो दानो जाखागोन बियो आंहा नै दासो जानो नागिरदों Udah Gonggar laphazों ना लोगोफोर
नै मालाय गुमिया जाखांबाय बेहा आंनिफ्राय सिगां जादोंमोन नालाय लोगोफोर बेहाबो जाखांथारनोसै लोगोफोर नै जोंहा ओंखाम जाखांबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय